बिटिसिआ गाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनि स्पेशल जिथु बाजेट एसअपिडि हेडनिफ्राय बिथांमोना जोंनो बे फैसाखौ हरो बे जोंनि 900 crore बाजेटनिफ्राय जों बे एक्सपेन्डिचारखौ जों खालामनाङा जेनेबा जोङो मार्टियार्स न'खरफोरनो होनांगौ जिथु फैसा बे फैसाखौ जों बै एसअपिडि 900 crore जों होनाङा बिनि थाखाय एक्सट्रा स्टेट गभर्नमेन्टआ हरो आरो बिटिसि सेक्रेटारियेट बिटिसि एसेम्बलि सेक्रेटारियेटखौ सालायनो थाखाय देग्लाय आरोबाव माने 25 crore बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ कस्ट हिसाबै जोंनो हरदों जोंनि जिथुनाखि रेभिनिउ कालेक्सन बेनिफ्राय जोंनि जिथु होनांगौ दरमाहा बे दरमाहाया जोंहा एसे बार्डेना खमायलांगोन आरो बेखिनि दिनैसिम मानिजाथाव हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय बिटिसिआव 2026 आरो 27 मायथाइनि थाखाय बाजेट प्लेस खालामबाय बे बाजेट प्लेस खालामनाय मथे देग्लाय बोसोराव गासै जोंनि बिटिसिआ 1588 crore 32,32,000 रांनि मोनसे बाजेट दाखिल खालामबाय बे बाजेटनि गेजेरावनो दङ जे 900 crore जे स्टेट एसअपिडि बाजेट ग्रेड C2 आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किम 200 कोटि इनफ्रास्ट्राक्चार बड'लेण्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट एक्सट्रा 200 कोटि आरो 10टा कलेजनि माने बेथन होनो थाखाय फोरोंगिरिफोरनि बेथन होनो थाखाय 17 कोटि आरो मुंख्लं न'खरफोरनो एक्सग्रेसिया होनो थाखाय 10 कोटि आरो बिदिनो गोबां हेडआव गासै 1588 crore 32 लाख आरो 31 लाख आरो 32 रोजा रांनि बाजेट प्लेस खालामनाय जाबाय आरो बे बाजेटखौ जुदि जों नायोब्ला बे बोसोराव जितु जों खरस खालामगोन बे खरस खालामनाय बाजेटनि गेजेराव खुब बिटिसिनि रेभिनिउखौ मोजां आरो बांसिनै एसे इस्टिमेट खालामनाय जादों आरो जोंनि अन रेभिनिउ सर्स बेखौ मोजां टारगेटआ जाहैबाय 91 crore 31 लाख आरो 42,000 लाख जोङो रेभिनिउ इस्टिमेटेड कालेक्सन आरो जोंनि इस्टिमेटेड एक्सपेन्डिचारा जाहैबाय 162,000 crore 85 लाख आरो 94,000 रोजा रांनि एक्सपेन्डिचार बेखौ नायनानै जों बुंनो हायो देग्लायनि जिथु बाजेट बे बाजेटआ जाहैबाय डिफिसिट बाजेट अब्लाबो डिफिसिटब्लाबो रेभिनिउ कालेक्सनखौ गोबां खांनानै रायजो राजानि गोबां खामानि मावनो थाखाय सेस्था खालामदों आरो बे रां बावजानि गेजेरजों जोङो गोबां माबाफोरखौ जोङो दिनै मिन्थिनो हाबाय जे बिटिसिआ इडुकेसन जिथु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव खुब मोनसे मोजां पदक्षेप लादों बेनो जाहैबाय बिटिसिआव थानाय जोंनि टेलेन्टेड मेरिटरियास स्टुडेन्टफोरखौ हायार एडुकेसन हायार स्टाडिज आरो प्रफेसनेल कर्सफ्राव जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोननो हायो बेनि थाखाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ এই बोसोरनिफ्राय माने माबा मोनसे सिमायाव दोनालासिनो जिसिबां गथ' बा फरायसा फरायसुलि केन्डिडेटफोरखौ जोङो सेलेक्सन खालामनो मोनो बिथांमोनखौ फ्रि कचिं जोङो खालामसिगोन आरो जायफोर जिथुनाखि कचिंनि उनाव बा गोबां फरिखा होनायनि उनाव UPSC APSC बा जोंनि मा होनो नीट फरिखा IIT IIM NIT बेफ्राव
उथ्रिसारनानै एडमिसन लानाय गथ'फोरखौबो फरायसुलिफोरखौबो माने फरायनाय समाव जाहाथे आरोबाव रांखान्थि मदद होनाय जायो बेनि थाखाय बेवहाय बाजेट थिग खालामनाय जादों।